मोनहैसिगोन जायगाया बावखुंग्रि हाजो मोनबाय नै। ओरै MLA hostel. होबा दुगैनाया नै हाव-हावाव अन्थाइ बल्दार जोब गासिबो लागौ। हेल' एभरिवान, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया, दिनै नै एसे बेरायलाबायनाय जालायबाय। ओमफ्राय दुगै गरम बोथोर एसे दुगैलाहैनोसैलाय आरो, बहा दुगैहैनाय जायो माने दुगैगोन आरोखि। दुगैग्रा जायगायाथ' मोननै जायगा दं, ओमफ्राय दा बबेयाव सहैयो नायलांबाय थादो। दा बबेयाव थांनाय जायो बेखौ देखायनोसै आं लोगोफोर, नायबानो जाबाय। साथामल' जोंहा दुगैहैग्राया, नायलांदो अब्ला लोगोफोर। नै सहैलायगौ जोंहा हाव हाव। मायाव मामोनथाय हादानगुरि ना बायदि बावैसो थांगोन आंथ' मिथिया बे वाटारफला बबेयाव। ककेसगुरियाव माबालै हादानगुरि मोनसे दं, हाव हाव दंना। हाव हाव थाङालै हो जायो बावनो। होमबालाय नायदो जायगाफ्रा हिटल' नुखासै, हाजोजों माजों बरिया। नायलांदो। हेल' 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 मोनहैसिगोन जायगाया बावखुंग्रि हाजो मोनबाय नै। ओरै MLA hostel, MLA MCLA बेनो बयबो फटक लासाव फैग्राया। मोरै होनो हानो बरिया नुखासै दा, फुरा नेचारेल। जोंहा दा दुगैनो फैनाया हाव हावाव फैबाय, हाव हावाव दुगैहैसिगोन आरो। ओमफ्राय मोनसे बबेबा मा होनदोंमोनथाय बेवहाय हाबनाय जायासै, वाटारफलाव हाजो सिङाव गाखोलांनांगौमोन। ओमफ्राय मानसिफ्राबो बिहिर नालाय थायासै, ओमफ्राय हाव हावाव थांगासिनो आरो। दा ससे ल'थारसै मोननो, साथामजों बिराद दुगैनानै फैनोसै जों दिनै। एसे लामाखौ देखायना होनोसै आं लोगोफोर, नायदो लामाफ्रा नायदो मोनथारसै। गामिनि लामा जाहैबाय, एसे खाथ्रा खुथ्राबो, होमबा मोजां। फाइनालि जोंहा हाव हावाव सफैबाय गाइसमोन। जायगाफ्रा दामग्रा लालायलायनानै फैखादों, एसे दुगैनायजों इन्जय खालामनो होननानै। बिराद गरम बोथोरा, गामसा थामसा लाना फैजोबखाबाय। एसे दुगैनोसै, जायगाखौबो देखायनोसै एसे। दिनैजों सेकेन्ड टाइम फैबाय आरो लोगोफोर। सोर सोर फैनो गोसो फैबानो जाबाय, दुगै फैबानो जाबाय। हाजो गोजौआव बिराद मानसि दुगै फैयो। फुरा मानसि मा होनखो सानलायलांबाय दां बेस्रा। नायदो जायगाखौ, बा बिराद मानसि जादों दिनै माथो गरमनि। थौदो बिराद सेंग्रा सिख्ला फैथारदों। हो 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 थोद गोदाव सोराव मालाय बायना लाबोनायखौ मालाय थाइजौ जादों। मानसिया बारा थिग नङा, बावबो दुगैजायो माथो। ओरै मालाय थाइजौ लागायनानै जाफैदों। बिराद मानसि दिनै, अन्थाइ बल्दार हिट। इन्जय बयबो मालाय। ओमफ्राय बे सोरबा सोरबा हासुनायाव बोरै दुगैनांगौ सेसखा। होबा दुगैनाया नै हाव हावाव अन्थाइ बल्दार जोब गासिबो लागौ। फुरा गोजौ गाखोबोबाय जों नै माबायदि दैया नायबानो जाबाय। आरो गोजौआव सहैबावगोन। ओइ गोजौआव थांजाबावो दा? हिट दुगैनाया गामसाया गांसेल' लाबोदों आंहा दुगैनो मोनला आरोना। लागौ फुरा फुरा गरम दुगैनो बिराद मोजां। बिराद मानसि फैदोंमोन आरोना ओमफ्राय थांजोब्बाय गासिबो। ओइ मा आंहा दुगैनो मोनला, आंहा दुगैनो मोनला। फुरा गोजौआव दंबावो दुगैग्राया, थांला जों ओंखायनो गाहायाव दुगैबाय। हा बाव दुगैनानै माबायदि मोनदों एसे खोन्थाहरलाय। आयौ मोजां मोनदों। मानगोनां सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोन, बिथांनि भिउवार्स बिथांमोन, नोंथांमोना हाव हावाव फैनानै दसे सम गोजोननायखौ लाफै, बेजों लोगोसे इन्जय ला, सेंग्रा सिख्लाफोर इन्जय लाफै, बयबो फै दुगैफै। बेबायदि जोंबो नै जोंहा सिंगेल नालाय माने खाफाल गैया, जों सिंगेल फैनानै इन्जय लाफैदों। जोंनावहाय माने लोगोरि गैया नालाय ओंखायनो जोङो हौवाफोर गैया, उफाय गैया। औ नुवाखै रावबो गैला, खालि जोबसै। हाग्राजोब सारिगिदिं ओरै फुरा सारिगिदिं हाग्राजोब। नै ओइ आंबो दुगैनोसैब्रा, गामसा लाबोदो। मजा मजा सालथे मजा। कारजों 200 थाखा लायो लोगोफोर एन्ट्रि, ओमफ्राय बाइकजों 50। जोंहा 200 थाखा होनांबाय बाव दुगैफैनायनि थाखायनो। दुगैखांनानै ओंखारफिनबाय जोंहा लोगोफोर। ओमफ्राय नै ओरै मन्दिर दं आरोना, बेनो जायगाफ्रा। दुगैखांनानै ओंखारफिनबाय जोंहा लोगोफोर। ओमफ्राय ओरैजों मन्दिर दङ, बे मन्दिर सेरजोंनो गाखोलांनांगौ आरोना। ओमफ्राय नै गासिबो दैजोबखा, गरम बोथोर नालाय बिराद मानसि दुगैफैयो दा। नै जायगाफ्रा नायबानो जाबाय। सिगुन बागानजोब गासिबो। हाव हावाव लोगोफोर सिगां दखान गैयामोन, दाना दखान होग्रा जाजोबलायबावबाय। नै ओरैजों ओरै मन्दिर थाबाय, ओरै लामा, ओमफ्राय नायदो सिगुन बागानजोब गासिबो। ओमफ्राय नै दखानाव एसे देखायनां दखानखौ, गासिबो दखान जाजोब्बाय बेवहाय गारि पार्किङाव। ओमफ्राय नै लामाया बेफोरनोसै आरो थांसिगोन जोंबो दा दुगैनानै ओंखाम उखैदों ना मादों नों दावदै जानांलायनाय माने इन्टारेस्ट मोनदां जों जायाबो सोर जानांगौ जे बेयो आरोखि ना फानबाय जेब्ला कास्ट'माराबोथ' ओंखारनांगोन उखैयाखैबाबो जोंना आदाया नै बेनाव जाफैयो आदानाव बयबो जाना होफै लोगोफोर औ बिथां बिथांनि भिउवार्स बिथांमोन नै दखाना नायदो थिलेब लेब मोजांथार अनलाइनबो पे जागोन सिन्था गैया गासिबो जाजोबो गासिबो जाजोबो ब्रा गासिबो पे जाजोबो दुगैनायजों लोगोसे आं गय जाखाया फाथैया मोजां जिराखि फाथै गैया ए फाथै नांबाय थाला माबे गया फाथै गैया ओइ दावदैयानो नै गया गावनो लाबोदों ओमफ्राय फाथै गैया नै फाथै लाबोफैयाखै ओइ दावदैया ए गया नों लाबोनाय नामा एसे लाबोदों दे जाना हो दावदैयानो नै ओरै दखानजोब गासिबो बन्द' जासिगोन दखाना जोंना नै आदाया दखान होयो हाव हावआव दुगैनो फैयोबा बयबो जाफै ओमफ्राय दखाना माबायदि देखायखाबाय आङो अलरेडि मा मा मोनो रुथि लकेल नालाय औ नै गासिबो दंखायो रुथि होन घुगुनि होन दावदै दै गासिबो मोनजोबो आरोना ओमफ्राय सेरावनो ओरैहाय बेक साइडजों मन्दिर थाबाय बे सेरावनो दखान आरो आदानि जाफै बयबो फै नै बेदरबो मोनोबा जुदि मोजां माबाजों नायबानो जाबाय बै बैजों आराम मोनलोङो ओरै बाजै गासिबो दंखायो आदानि हिनजाव बाजै नैबे बयबो जाफै औ नै दखानफ्रा सिगुन बागान गासिबो सिगुन बागानजोब बे सिङावहायनो दखान दंखायो दुगैग्रा सेरावनो बयबो फैबा हाबफैबानो जाबाय लोगोफोर धिरबिलाव माबायदि जानानै दं दैया बद थिग नायदो लोगोफोर धिरबिल लामाजों फैबाय आरो जों हाव हावआव दुगैनानै नायबानो जाबाय माबायदि जानानै दं नै आय' मजा भिउ हिटल' नुखायो लोगोफोर बेरायफैलाय दा समाव बयबो आरामसे नावाव गाखोनानै बेरायबाय था आय' दैया बद थिगजोब देनजार ओरैनो सिख्ला फटक लादों।